खुलुमका क खालामनाय तंनाय जात लुकुरक न जों तिनियाव फाइसा पाइजाक बुबाग्रानि सिमालों बर्तालो फाइसा पाइजाक नर अ जागा नुगुइनो मखाना बसकांनि सालग बेलाखि अमरकनो साफ सुथरा खलाय जायगा चिनि बुबाग्रा न मुइतो खलाया हाय हिनि मारजों महाके नुगजागै तंमानि तिनिनि साल अंके महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी नि बखाक्तै तिनिनि साल सिनि बुबाग्रा न बरम रुए हेकबा मुइतो खलाय साफ सुथरा खलाय जाखा अबनो जों तिनि नरनि बसकांग तो हायका अ साफ सुथरा नि बिसिंतिनो चिनि बुबाग्रा न जों बरम याफारो तिनिनि साल महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी नि बखाक्तै बरंनि चुबाचु हायकाबा बरंनि नाहारमुंनि बिसिंतैनो गोबां माति प्रासा लुको हायकाबा गाना गिनिया आमचाइनि बर रगबो अ साफ सुथरा खलायथानि जतन फाइमानजाक फायगा जोंखनाय मांखा महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी नि बखाक्तै बसकांनि सालगो चिनि बुबाग्रानि सिमलांनो बेरायखिरि थाय हायकाबा तंथतक बा नायथतक महायरक सुनामै मानो हनै जों बरंनि खुक्ति बखनाका अब नायतंनाय लुकुरक तुरुक नायतंदि महायकेनो चिनि बुबाग्रानि सिमलों हायकाबा जों बरम रुवै नायथतके जोंबो मुइतो खलायै जों बसकांनि सालगो तेबो काहामके महाराजा वीर विक्रम वेलफेयर सोसाइटी नि बखाक्तै ताइ जत तिप्रासा लुकुरंनि बखाक्तै अब कायसा बेरायखिरि थाय नायथतक हायकाबा मुइतो तरक नायजात बा बुबाग्रा रंनो बरम रुवै बेरायखिरि थाय सनामनानि हेनेबो जों खोनावै मानखा मनो चिनि बुबाग्रा रंनि सिमालों तामनिके अ जागा गोबांमा बुबाग्रा चिनि बुबाग्रा रं 184 बुबाग्रा अ जागानो बरंनो सकजागो जों अबनो बेलाखे चिनि बागै चिनि तिप्रासा बसंनि बागै बेलाखे नांकुकमानि जों अबनो मुइतो नारांना नांगो हायकाबा जों अबनो सकमरियातै चिनि बसकांगो खलाय जों थिनांगो बसकांगो काय थानानि गांगे जों अबनो बेलाखे मुइतो खलाय बसकांगो बा नायथतके महायकानो जों साइतगै तिसावै लांथाय खलायो मं खायसिनि बुबाग्रा वीर विक्रम किशोर मानिकनि सिमालों अ जागाव बलंनि पाइका काहामके सिजागलिया अबनो न जों गोबांमा तुरुके साइतगै दङ साफ सुथरानि परिष्कारेंगे हायकाबा सिजाग्यांगै तंमानि तिनि वीर विक्रम किशोर वेलफेयर सोसाइटी नि बखाक्तै तिनि साक जरा असक जरा फनो सिजागै मांखा नरक नुगैनो मानखाना अ जागाव मुंसा सिजाय थिग महायनो बसकांनि सालगो जों जरा तंसिनि महायके खलायै बा सनामै साफ सुथरा खलायनि आरा ग्यांके चिनि बुबाग्रा रंनि सिमालां बेबा कमरै थांना सिकांनि सामुं उल खलायके सामुं न खलाय बाया Sapano nangya Muka baidang kuliah nusukna musungo tiniwo o jaga sini bubagrani simalung sap sutra khlaitaniwo sabu ba chuba phaikya khorok busuk phayo jagawo chuba phaikya kisa saikhinaradi pula jotono khurmungya kharo tini जों थानाय अंगो सालो सामानि जे तिनि 11 तारिखो जों अ जागा चिनि बुबाग्रा संनि जेता सिमलां तंमनिनो परिष्कार खायना हने सामा जागाव तिनि गोबांमा बर गोबांमा जागानि न फाइ सकपाइके आंबो जतनि जागा एड्रेस मुंरक नाराकमालिया तो आम बगै बेलाय नाकार देयानो तो फाइमानजा फाइने हासाल नि गोबांमा जागानि न फाइके तिनि प्राय 400 ते प्राय 500 कासाकासि बरक फाइका चिनि स्टुडेन्ट सह मिलुइनो तो आम बागै जरा फाइने रंनो बेलाय हामबाय आबुन बिसिंगते जरा जराव जोंनो टिफिननि व्यवस्था खलायरे फाइका दै रंनि व्यवस्था खलायरे फाइका इभेन अंगो खरकसा आगतलानि न ब रिसेन्टलि सामुसलि तंफ्रो फाटसागा ब भिडिअ नगै ब सापायो जे कुल ड्रिंक्स टुइ हाइका चिनि बागै तो अबहाय जरा सान्यागो याक जोंनो फलगमा बागै बंनो बेलाय पाइफिलिया हामबाय मारुओ Angke jewa tinuwa sap sutra khlaija mane mo osuk noda bathangnaय na haike boskanni salogo tebo nahan mungkotor abo hairok tora tong हामबाय दंगो जों थानाय जराव साजाक जे अबो कायसा टुरिजम प्लेस रामानो जेहेतु चिनि हिस्ट्री अबो जों अमबाय चिनि
इतिहास चिनि मुकुमो जों अमबाय सिनि जागो तो अबो जागा ना अबो हाइके खिगलाय तन माने बेलाय जाया कलायो आमन बागै थानाय इनको जरारगो साजाक जेना अबनो परिष्कार खायना नांनाय अ मुकुमनो रमैना रांना नांनाय तिनि जस्ट अबनि कायसा लामा सेमा माने कायसा स्टेप सेमानिसे अबनि परे फासिया फ्रि अबनि परे तेबो सामुं तंख फाइने बसकांगो जों गोबां स्टेप नानानै होनाय आबो कक सालायजाक तो फाइने समयो अबनो जों जस्ट गोबां चेहरा चेन्ज खायनानि चिन्ता दंमोन बायना हामाय मारो नरक खनाय मानखना बायनि खुपिबो बसकांनि सालगो मरक तेबो नाहार बुरकतर हायाकबा तेबो नायथतक बेरायखिरि थाइरक नामजागै मानो हनै जों बायनि खुपि स्राय स्राय खनाय मानका आबनो नरक जायो नायतंनि कखरां खनाय मानका हायका जों जागा नुबुयो मानका आइगिरगो माथानो बलम दं माने ओ जागाव ताबुखे साफुता थाइमेनि बिसिंति तंथतक हायाकबा तंथतक जाथतक लेला थतक हायनि तंहा बेलेखे तंथतक मिनाय आबनो बसकांनि सालगो अबनो चिनि बुबाग्रा रंनो मुतुखाइ बा मारिबोय बसकांनि सालगो अबनो टुरिज्म खालायनि हिनाय जों खनाय मानखा अबनो जों दुरुक दुरुक महाकेनो जों चिनि बुबाग्रा रंनो बरम बोय बा मुतुखाइ महाकेनो जों याफिरि सेफेक्लायो अरफाय बेलेखे साफुता खाने रंनो नुखाइ बेलेखे खा तंथका बुबाग्रा रंनो बो मानखा तामि हिनाके आसुके जरा जरा गुतुकमा रमुय साफुत्रा खालायजा ग्यांगि तंमानि ओ जागाराव बिनिखे बेलायखे साफुत्रा खालायजा नायथाव परिष्कार हायाकबा महाकेनो जों मिथिया मोनजरि बेलायखे खापां खरांगो बा हायाकबा खापां थगो हनिनो मानो आबनो नरक महाकेनो चिनि कक खरांनो बसायाव हिनाय तंगि लबि तंगि महाकेनो सालब्रुम न जोंबाय जोंबाय बाक्सा तिंगि तंगि जों नुबिनो मानखना ताबो इको यांगो बो सामुं तांनाय रक सामुं तांनि तंखो लेंमानो लेंगे हायावै बरबो बुबाग्रानो बरम रुवै महाकेनो साफुत्रा खालाय तंगो नरक नुबिनो मानखना